खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौराङाव आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ तामुलपुर दख'रा बर' फरायसा आफादा थिर खेलानि एजेन्ट हमदों। फैगौ 27 डिसेम्बरनिफ्राय अदालगुरि डिमाकुसियाव अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 44थि बोसोरसालिया जथुमा। फैगौ 24 डिसेम्बराव बड'लेण्ड सोमावसारारि हानजाफोरनि धर्ना हाबाफारि। अदालगुरियाव अल आसाम आदिवासी स्टुडेन्ट्स एसोसिएशन आसाया एसटि दाबिदों। अल इंडिया बैंक अफिसार कन्फेडारेशना बैंक फसंथानफोरखौ बन्द होदों। असमिया मेथाइ खनगिरि दीपाली बरठाकुरा रुंसारि जाबाय। कार्बि आंलं जिल्ला लांहिन मानिकपुराव रायजोनि फुख्रि जावफुंदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। तामुलपुर महकुमानि बेन्दों सिङाव थानाय मोन 22 आफादा खौसेथि जानानै मोनसे कोअर्डिनेटर आफाद दानायनि उनाव समाज बेरेखा हाबा मावनाय जौ जुवा थिर खेला गेलेनायखौ बन्द खालामनांगौ होनना कोअर्डिनेटर आफादा सिभिल एसडिअ आरो पुलिस बिफाननो गांसे गोसोखां आर'जलाइ होदोंमोन आरो जौ जुवा बन्द खालाम, थिर खेला बन्द खालाम लिरनानै बेनार पोस्टार होनानै तामुलपुर ओनसोल नाङैनो फोसावदोंमोन। गाव थाना कोनটো थाना करे तामुलपुर थाना करे আপোনাৰ बेबायदि फोसावखांनायनि उनावबो मानिलायै थासारिनि गेजेरजों थांनाय 20 डिसेम्बराव तामुलपुरनि कुसुबारि सकआव स्रोदै थिर खेलानि टिकेट फानबाय थानाय समावनो तामुलपुर दख'रा बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना खौरां मोननाय लोगो लोगोनो कुसुबारि गामिनि थिर एजेन्ट कमलेश्वर दास, सनेश्वर मेधि, दिबागर मजुमदार आरो प्राणजित दास होननाय 4 सुबुंखौ हमनो हायो। মোৰ নাম সনেশ্বৰ মজুমদাৰ। মই প্ৰাণজিতৰ আণ্ডাৰত কিলো টিকেট দি আছিলোঁ। আজি আপচুনি মোক ধৰি আপচু চলি আছে। কিমান বছৰ পৰা এইটো কাম কৰি আছিলে চিৰৰ কাম? 6 মাহমান হ'ল আজি। তো আপুনি চিৰৰ এজেণ্ট হয়? চিৰৰ এজেণ্ট। কোনটো চকত কৰে? কুচুবাৰী চকত। আপোনালোক ইয়াতে আনা কোনি হ'ল? আপচুৱে আনি আছে। তামোলপুৰ আঞ্চলিক আপচুৱে। আপুনি কিমান দিনৰ পৰা এইটো কাম কৰি আছিলে? 6 মাহ। बिथांमोना फोरमायना लायो दि थिर खेलाखौ कोअर्डिनेटर आफादा बन्द खालामनायनि सिगांनिफ्रायनो स्रोदै 1 बोसोर सिगांनिफ्रायनो टिकेट फानगासिनो थायोमोन। মোৰ নাম শ্ৰী কমলেশ্বৰ দাস। মই টিৰৰ এজেণ্ট কৰোঁ। আজি আপচুই আমাক অফিচলৈ লৈ আহে। এইটো কাম কেইবছৰ আগৰ পৰা কৰি আছিলে? 1 বছৰমান। 1 বছৰমান হ'ল। কাৰ আণ্ডাৰত কৰি আছে এইটো কাম? দিবাকৰ মেধি। কোনটো চকত বহে এইটো? মই কুচুবাৰী চকত বহোঁ। হয়। আপোনালোকে এইটো চিৰত কাম কৰি আছে, এইটো দিনত কিমানমান পায়? 500-600। 500-600 মান। এইটো গুৱাহাটী হয় না শ্বিলং হয়? এইটো দুইটাও হয়। দুটা হয়। গুৱাহাটী আৰু মেঘালয় না শ্বিলং? শ্বিলঙো বুলি কয়, মেঘালয় বুলি কয়। दिनैनिफ्राय आरो बेफोरबायदि समाज बेरेखा हाबा मावला होनना खोथा होयो। किमानमान बिक्री करे? केइजनमान মানুহ? মানুহটো ঠিক হিচাপ নহয়, কিন্তু পইচা 4,000 3,000 এনেকৈ আহে। 3-4 হাজাৰ মান আহে ডেইলি। এটা সৰু সৰু ল'ৰাবিলাক কাটে না কৰে? আৰু মহিলাকেইটা? মহিলাও নাই। কিমানমান বয়সৰ মানুহকেইটা এইটো খেলা খেলে? বয়সটো মোটামুটি 22-ৰ পৰা 40-50 এনেকুৱা ভিতৰত। তামোলপুৰত বিভিন্ন দল সংগঠনে এইটোৰ কামৰ বিৰুদ্ধে ধৰণা দি আছে বা পোষ্টাৰ মাৰা আছে, এইটো আপুনি ৰেছপন্ড কৰে না নকৰে? যদি কৰে এইটো কাম কিয় কৰিছে? এইটো ভুল হ'ল মোৰ, এতিয়াৰ পৰা মই নকৰোঁ আৰু এতিয়া। আজি মই ক্ষমা কৰি দিম। পোষ্টাৰটো বহুত আগৰ পৰা কৰি আছে, কিন্তু ভুলটো এতিয়াই বুজি পালা কি কাৰণত? নাই, এতিয়া আমাৰ ইনকাম চ'ৰ্চ একো নাছিল, বৰ্তমানলৈকে নাছিল কাৰণে আমি এইটোকে অলপ সহজভাৱে পালোঁ কাৰণে সেইটোকে কৰিলোঁ। সেইটোৱে ভুল হ'ল আমাৰ, সহজভাৱে পাই পেলাই। যে আপচুই হওক, আচুই হওক বা বিভিন্ন দল সংগঠনে হওক, এইটোৰ কামৰ বিৰুদ্ধে ধৰণা দি আছে, পোষ্টাৰ মাৰি আছে, আপুনি এইটো ৰেছপন্ড কৰে না নকৰে? তেতিয়াহ'লে এইটো কাম কিয় কৰি আছে? নাই, আমাৰ কোনো চলাৰ উপায় নাছিল, সেইটো কাৰণে আমি পইচা পাৱাৰ কাৰণে এইটো কৰিছোঁ। बे खौरांखौ जोंनिसिम दैथायहरदों तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। कार्बि आंलं जिल्ला लांहिन मानिकपुराव रायजोनि फुख्रि जावफुंदों। कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन मानिकपुर ओनसोलनि मानिकपुर आन्सलिकनि रामपुखुरी गामिया थांनाय 20 डिसेम्बर बारायखालि गामिनि जारिमिनारि गेदेर फुख्रि जावफ्रुनाय जायो। रायजोनि बे गेदेर फुख्रिखौ जावफुनायनि गुबै जाहोना जाबाय बे फुख्रियाव गामिनि रायजोफ्रा गोबां बायदि बायदि ना फिसिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फुख्रिखौ फोराननांगौब्ला सानसे हरसे सम लानाय जायो। बेबायदिनो रामपुखुरी गामिया बे फुख्रिनि ना फाननानै मोननाय धनजों गोबां गामियारि जौगालु हाबा मावनो हानाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फुख्रियाव गोदो गोदायनिफ्रायनो दंबोदोंमोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों कार्बि आंलं लांहिन मानिकपुर रामपुखुरीनिफ्राय बिक्रम नार्जारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां।
फैगौ 27 डिसेम्बरनिफ्राय 29 डिसेम्बरसिम सानथामनि हाबाफारिजों उदालगुरि माखुसिनि जेम्स बेंग्रा गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 44थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनाय जासिगोन होनना खौरां मोननाय जादों। खुंजानो गोनां जथुमानि मोन्थोरा जाबाय खौसेथि, थामोनथाय आरो दावगाथाय। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारि बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। फैगौ 24 डिसेम्बराव बड'लेण्ड सोमावसारारि हानजानिफ्राय मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरि मावखुलिनि लांगोनायाव 3 घन्टानि धरना हाबाफारि लानाय जादों होनना मिरु एबसुआ फोसावदों। आथिखालनि माखासे थासारि आरो समखौ नायनानै बै हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जिल्ला एबसुनि बिबानगिरिफ्रा सोमावसारारि हानजानि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय मिरु एबसुआ मोनफ्रोमबो जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों। खौरां मोननाय बादिब्ला धरना होनाय हाबाफारिया जागायजेनगोन फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय आरो जोबहैगोन बेलासिनि 1 रिंगायाव। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। उदालगुरियाव अल आसाम आदिबासी स्टुडेन्ट एस'सिएशन आसाया एसटि दाबिदों। थांनाय 21 डिसेम्बर बारायखालि उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि लांगोनायाव अल आसाम आदिबासी स्टुडेन्टस एस'सिएशनआ एसटि दाबिनानै धरना होदों। जालांनाय धरनायाव नो एसटि नो भोट, जान देंगे एसटि लेंगे बायदि स्ल'गान होनायजों सरकारा थाबैनो आदिबासीफोरनो एसटि बिमुं होथों होनना धरनानि जै सोरखारनिसिम रादाब दैथायहरनो नाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय 21 डिसेम्बर बारायखालि अल इन्डिया बैंक अफिसार्स कन्फेडारेशन AIBOCआ बेंक फसंथानफोरखौ बन्द होदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला इन्डियान बेंक्स एस'सिएशनआ अफिसारफोरखौ स्केल 4आवनो दोननो नागिरनायनि हेंथायै बन्द'खौ होनाय जादोंमोन। फैगौ समबारखौ गारनानै बुधबारसिम बेंक फसंथानफोरा बन्द थागोन आरो बेखायनो गासै बेंकनि लेनदेनफोराव गाज्रियैनो गोहोम खोख्लैगोन। एटिएम मावथोंनायफोरा फैगौ 26 डिसेम्बराव इउनाइटेड फराम अफ बैंक इउनियन्स UFBEUआ बन्द फोसावनायनि थाखाय गोहोम गोग्लैनायनि आसा दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। असमिया मेथाइ खनगिरि दिपाली बरठाकुरा रुंसारि जाबाय। हनर खारु नालागे मग बायदि असमिया मेथाइ खनगिरि दिपाली बरठाकुरा मैया 21 डिसेम्बराव 1 रिंगा 25 मिनिटआव रुंसारि जायो। रुंसारि जानाय समसिम बिथांनि बैसोआ 77 बोसोरमोन। थैनायनि सिगां बिथां बरठाकुरा हां लानाय सावस्रियारि जेंनायाव भुगिदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। शिबसागरनि सनारियाव जोनोम मोननाय बरठाकुर बिथांखौ नाइटिंगेल अफ आसाम होननानै मिथिनाय जायोमोन। 1998 मायथाइयाव फक एन्ड ट्रेडिशनेल मिउजिकआव बिहोमा होनायनि थाखाय दिपाली बरठाकुर बिथांखौ पद्मश्री बिमुंजों मान होनाय जादोंमोन। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।